जि लाइमोन बादा बेयाव बाहागो लाफैनानै सारा माबायदि मोनो? खुलुमबाय। गिबियाव बाथौ बिबानसालिनिसिम साबायखर बावबाय। दिनै नदियार बियाब बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि जिथु नैथि मावबादा बा केम्प, बे केम्पआव फैनानै आं खुब गोजोननाय मोन्दों। मानोना दिनैनि बे समाव गोबां दुंथाइ गोनां बोथोर, दिनै गरम, अब्लाबो बेखौ नेवसिनानै जोंनि लाइमोनफ्रा लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों। आरो आं बिराद गोजाननिफ्राय रौतानिफ्राय फैनानै नैबेहाय बेखौ आलासि महरै फैनानै गोजोननाय मोन्दों जे जोङो गुबुन हारिनि गुबुन धोरोमनि गाग्लोबनाय, धोरोमारि गाग्लोबनाय जे फुजा दुर्गा फुजानि समावबो बेहाय फैनानै धोरोमनि बाथ्रा सावरायफैनानै बाहागो लानायनि थाखाय आं खोब गोजोननाय मोन्दों। सार, आथिखालाव नैबे जि हिन्दु धोरोमनि जि गोहोम, जि माखासे फुजाफोर बिदिनो बिश्वकर्मा फुजा, दुर्गा फुजा आरो जि जोंनि लाइमोनफ्रा जि लोब लोब बाहागो लाफैयो, दा बिनि सायाव सारा जोंनि लाइमोनफोरखौ माबायदि सांग्रांथि होनो सानो? सांग्रांथिया बेनो, गावनिखौ माब्लाबाबो नागारनो नाङा। जोंनिया जों दंखायो। जोङो गारि घरा बायदों होननानै बिश्वकर्माखौ खुलुमनांगौ, गारिखौ खुलुमनांगौ बे नङा। गारिखौ जोङो मोनसे समाव जोङो आबाद मावदोंमोन, आबादजों गाहाय सोमोन्दो गोनां जोंहा बे ओंखाम गोरलै बावनाय, बे बावनायाव जोङो जे गासैबो जन्थ्रपाति आइजें आइलाफोरखौ जोङो बावनाय जायो बा इसोरनि मुङै बेफोरखौबो लाफानानै जोङो जेरै नांगोल, जुंगाल, मै बेफोरखौ खासि, खदाल बेफोरखौ जों लानानै ओंखाम गोरलै खुंनाय जायोमोन। दा आथिखालाव कनक्रिटनि मुगा, मेसिनारिनि मुगा, बे समाव जोंहा नांगोल जुंगालनि सोलाय ट्रेक्टर, साइकेलफोरनि सोलाय बा आथिंजों हान्थिनायनि सोलाय बाइकफोर फैबाय, कारफोर फैबाय। दा बेफोरखौ लानानैबो जोङो ओंखाम गोरलै खालिनो जों बेफोरखौ गोसोबायदि जों बावनो हायो, जों गोसोबायदि बेफोरखौ लानानै जों रंजानो हायो आरो जों धोरोमखौ बेबायदिनो फालिलांनो हायो। सार, जोंनि लाइमोनफ्रा सोलोंथाइजों लोगोसे बाथौ धोरोमखौ लानानै माबोरै बाथौ धोरोमनि माबायदि बिहोमा होनांगौ होननानै सार? धोरोमानो गुदि, धोरोमखौ लानानैनो जों आवगायलांनांगोन। धोरोम गैयाब्ला मानसिया मानसि महरै थांनानै थानो हानाय नङा। बेखायनो सोलोंथाइल' नङा, जायखिजाया हाबाफारियाव आवगायलांनोब्ला जोङो सिगांग्रो धोरोमखौ जों हमथाना लाखिनांगोन आरो इसोरखौ जोङो सुंग्रिनो हानो नांगोन। इसोरखौ सुंग्रिनानै, अर्थात इसोरखौ सुंग्रिनाया जोंनि नियम खान्थिनि गेजेरजों सुंग्रिलांनानै बाथौ गुदियाव आफा इसोर बोराइ बाथौखौ गाबज्रिनानै जों जायखिजाया हाबायाव आखाइ होब्लानो जों देरहासार जानांगोन होननानै आं फोथायो। सार, जोबथारनायाव मोनसे सोंथिबाव, जोंनि जि नदुवार बियाबनि जि लाइमोनफोर बेखौ लाइमोन बादाजों लोब्बा लाखिनानै सारा मा मेसेज होलांनो सानो? आं बेखौनो सानो जे जायखिजाया खामानि मावनायाव धोरोमखौ बिथा खालामनानै आवगायलांनांगोन आरो बे आवगायलांनायाव लाइमोनफ्रा जेब्लाबो बाहागो लानांगोन। लाइमोनफ्रा जेब्ला नदुवार बियाबल' नङा, गासै हारि हादोरावनो लाइमोनानो गोहोनि सिनस्रि। बेखायनो लाइमोना जेब्ला गोहोगोरा जागोन अब्लानो गासैबो जौगाखांगोन। बेखायनो आं बुंनो नागिरो जे नदुवार बियाब बाथौ गौथुमनि लाइमोनफ्राबो जुदि गोख्रोङै ओंखारबोयोब्ला नदुवार बियाबनि गासै बर' हारिजों लोगोसे बाथौ धोरोमा जौगाखांगोन होननानै आं बुंनो नागिरो। साबायखर सार।